खुलुमबाय आङो दिनैहाय बे जब्रानि थाखाय मा होनना बुङो बेखौहाय आङो गोबां बेबायदिनो जाजेननायनिफ्राय 2019 निफ्राय लानानै बियो ओरैबायदि खस्थ' मोनबाय टिउमार जानानैहाय बेखौहाय अपारेसन खालामबाय दा अपारेसन खालामनानै बेखौहाय हामबायमोन आरो लोगो लोगो जाफिननानैहाय बियो बे टिउमार बेमारनि माबायावनो एसे उसुबिदा जानानै आरो बेखौ बे मास मोनसेयावनो आरो अपारेसन खालामफिननाय जादों दा बिनिफ्राय लानानै बियो दा जेबो गोनोबो रोङाखै देहाया बेनो बे थादों बेनिखायनो आङो आरो दा नै बे मासनिफ्राय 2022 निफ्राय लानानै आरोबाव बियो मोनसे बेबायदि लोमजाग्रोदोंमोन लोमजाग्रोनानै आरो दा बियो दाहायै आं दाहायबाय दा एसे दाहायनानै बियो माने दा बिराद गिदिर बेबायदिनो मोदोमफ्रा बुफबजोबबावबाय दा बेखौ आङो दाहायबाय दाख्लि गुवाहाटियावबो लांनानै दाहायहैबाय बेवबो हायाखिसै दा आङो थाखा फैसा गैयिनि थाखाय बेखौ दोननोबो हायाखिसै बेनिखायनो आङो आंनि हिन्जाव जायो बियो आंनि हिन्जावनि थाखाय आइ आफा रायजो राजाफ्रा एसे अननानै मदद होयोब्ला गाहाम जागौ होननानै आं सानदों बेनो आङो माजों आङो दाहायबावनो आङो दा जेरैबो आन्दायबाय आंहा हा हुबो गैला बिनि माबायावनो आङो फानजोब्बाय गासैखौबो हा हु फानजोब्बाय आङो दा आङो न'आव ओरैनो खुनुरोखोम न' लुनानै थानो आन्थाल'सै आंहा जेबो गैला दाहायनोबो आन्दायबाय बिनिखायनो आङो आइ आफा रायजो राजाफोरनिफ्राय एसे मदद मोनोब्ला आङो गोजोननाय मोनगौमोन बेखिनियानो आंनि बुंनांगौआ थ' रायजो राजाफोर आङो दंफैयो गामिखौथ' नोंथाङा खोन्थाखाबायानो जे बे सम्फागुरि गामि ओमफ्राय माबा गोग्लैयो नामा बियो सान्थिफुराव रुनिकाटा गोग्लैना रुनिकाटा जायगायाव चिरां जिल्ला बेसेबांबा बिथोर आरोना लामा ओमफ्राय बेयाव फैनानै आङो नैबे सासे दुखुथिया जाय प्रब्लेमाव गोग्लैनाय बे मादैखौ मदद खालामनो थाखाय आङो भिडिअ खालामनानै होफैदों न'खौ नुबाय नोंथांमोना न'खौ नायबानो जाबाय बेनो न'नि हालोदा आरो लोगोसे बिथिंजाय मोनसे न' दंबावो औ ओमफ्राय नैथिजाय एसे माबा दङ स' नोंथांमोनहा न'खौ खेबसे नायबानो जाबाय ओमफ्राय नैबे आदैयानो बिथाङा आंखौ लिंहरनायलाय आरो लोगोसे नैबे आदायाबो आंखौ लिंहरनायलाय बेवहाय भिडिअ खालामफैबाय मानो होनबा बिथांमोनहा माने जाय खैफोदाव गोग्लैनाय बे मानसिखौ नायबाय नङा नायबाय खेबसे नङा खेबनै अपारेसन खालामबायबो होनदों दा गावसिनि जि सम्पति दं बेफोर सब थांजोबखाबाय अपारेसनाथ' इसेबां एसे रांजों जाया स' बिनि गेजेराव दा खेबसे खालामबावनांगौ होनना डक्टरा बुंनायलाय माने होमबाना हामगोन होनना बुंनायलाय दा बिथाङा माने आंखौ बुंहरबाय ओमफ्राय बिनि गेजेराव अननानै मदद खालामफै दा आं मदद खालामफैबाय आं भिडिअ खालामफैनानै आंनाथ' जास्ट भिडिअल'सो खालामनानै रायजो राजाफोरनो होनांगौ नालाय आङो ओमफ्राय पाब्लिकफ्रा मदद खालामा बे पाब्लिकफोरनि सायाव थायो दे आदै मानो होनोब्ला नोंथाङा आसा खालामनाङा जे आं फैबानोखि डनेसन मोनगोन नङा होमबा आं फैबानो डनेसन मोनगोन बेखौ साननाङा खिन्थु आंनिफ्राय आं नोंथांखौ मदद खालामबाय आरो ओमफ्राय दा नोंथांमोना बे मादैखौ नोंथांमोना मदद खालामनो गोसो जादोंब्ला बिथांनि एकाउन्ट नाम्बाराव आं स्क्रिनाव होनो हागोन डिसक्रिपसनावबो होनो हागोन जाहाथे फाहामथाय होनो हायो फार्स्टआव गेस्ट्रिकनि आं रिपर्टखौ नायदों गेस जादों गेसनिफ्रायसो बे गेदेर बेमार जालांदों आरो बिबुखौ हाख्लाबनो गोनां जालायदों मानो होनबा मेजेम बायदि सिस्टेम जादों नामा आंथ' मिथिजोबा बारा ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आरो दा किडनियाव थांबाय जाहैदों दा किडनिबो बेखौबो सुनांगोन नामा आरो माखासे आरो अपारेसन खालामबावनांगौ जाहैदों स' बेनिखायनो नोंथांमोनहा दे नैबे गोबां गेदेर प्रब्लेमाव बा खैफोदाव गोग्लैनाय बे मादैखौ फाहामनो थाखाय नोंथांमोना जि हायो बे अनसुंथाइखौ हरनो हागोन जायफोरहा अबंलावरिनि नामावहाय जे मान्थलियै मास मोनफ्रोमबो होनो गोसो जायो बिथांमोनहा रांफोरखौ माने दोनो माने इसोरनि नामाव अबंलावरिनि नामाव अनसुंथाइ होनो होननानै आरो जाहा माखासे गोबां माखासे धोरोमफ्रानो गाव गावनि धोरोमखौ लानानै माने रांफोरखौ जमा खालामना दोनो इसोरनि नामावहाय जेरै हिन्दुआनो हक ख्रिस्टानानो हक स' बेयावहाय माने जायफोर रां बे सान्दा खांनाय डिप'जिट स' बैफोरनि रांफोरनिफ्रायनो सोरबाफोर जुदि हायोब्ला अनसुंथाइखौ नैबे आदैनि हरनो हागोन जाहाथे बिथांनि नैबे हिन्जाव अनसुलि हिन्जावा जे गेदेर खैफोदाव दङ 3 बोसोरसो जाबाय होनना बुंदों ना 3 बोसोरसो जाबाय स' दायो खेबसे अपारेसन खालामबा हामगोन होननायलाय बे आसाखौ लानानै बिथाङा फाहामनो नागिरदों
बा अपारेसन खालामनो नाजादों खिन्थु नाजामालाय मा जानो रां गैयाबा बहा जानो स' बेवहाय माने जिखिनि दंमोन बेखौबो बिथाङा फाननानै अपारेसन जि मोननै जादों बेयावबो थांखाजोबखाबायानो दा बिनिखायनो माने बे भिडिअखौ खालामनाय जादों आरोना रायजो राजाफोर स' भिडिअखौ अननानै शेयार खालामदो आरो आसा खालामो नोंथांमोना मदद खालामगोन सोरबाफोर मदद खालामगिरि सुबुंनियाव बे भिडिअआ सौहैनो हागौ आरो बे सौहैनो थाखाय नोंथांमोननि शेयार खालामनाया गोनांथि वाट्सएप आरो फेसबुकआव खालामना होबानो जाबाय खुलुमबाय।